एसेबांबो गोनांथि दाहो खायसे सुबुंखौ नोंनि जिउआव। मानोना आं नुदों बे संसाराव जायजों गासै खोथाखौनो नों फोरमायलायो बेबायदि सुबुंजोंबो सानसे रायज्लायनाया जोबलाङो। वाट्सएपआवथ' अनलाइना सानफ्रोमबो फैयो बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डआ। नाथाय मेसेजखौ बैफोरबादि मानसियासो खालामो जाय मोजां मोननायनि सोमोन्दोखौ गोनांथि सानो। आरो आं फंसे खोथा बुंनो सानो, सोरबा गोदानखौ मोननो हास्थायनानै नों बैफोरबादि सुबुंखौ गारनानै लानो नाङा जाय सिगांनिफ्रायनो नोंनि खामोन।